बिटिसि सुक्ति खननै आरो खनथाम जाबाय। थ' बिएसिनिफ्राय लानानै बिटिआर, बिटिआरनिफ्राय बिटिसि, बिटिआरनिफ्राय आरो बिटिसिनिफ्राय दा बिटिआर फैबाय। थ' जोङो गिबिनि जिथु सुक्तिफोर मोननै, जिथु बिएसि आरो बिटिआर, बेवहाय जिथु थालांबाय, नाथाय नैबे थामथि जिथु सुक्ति, बे सुक्तियाव जों खोब आसा खालामदोंमोन जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनसिगोन। बेखौ जोंबो गोजोननाय मोनदोंमोन आरो खुसिबो जादोंमोन। नाथाय उनाव जे थालांबाय, बेखौ जोङो मिथिनानै गोबां दुखु आरो दासिमबो दुखु दङ जे जोंहाबो दाहाया खाराखै, जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनगोन, जों बेखौ आसा खालामदोंमोन। थ' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे बिस्वनाथ जानानै जे बे खौसेथि बर' सुबुं आफादाव जों मानो जगाजग जादों? थ' जों मोनसे सिन्था खालामदोंमोन जे मोननै जिथु सुक्ति जादों, बे सुक्तियाव जों थालांबाय, हयथ' भबिसतआवबो थालांबाय थागोन नामा? जुदि बिटिसिनि बाहेराव थानाय बर'फोरनो बिकेडब्लिउएसिखौ जुदि होमारोब्ला बा मोनमारोबा, अब्ला जों बहायबोथ' थानांगोन। जुदि बायसान्सआव जुदि थालांथारोब्ला, जेरावखि जाया जों थानांगोन। थांनानै थानायखौथ' जों सुबिदा नागिरनांगोन। बे हिसाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाव जोङो हेफाजाब होदों आरो होलांबाय थागोन। बेबो गाज्रि नङा, जिथु जाथिनि थांनानै थानायनि बेलायावसो बेबो हाबाफारिखौ मावगासिनो दं, खामानि मावगासिनो दं आरो उनावबो मावलांबाय थागोन, जा मिजिं थिनाय दं। दा बे हिसाबै जोङो बहाय थादों, खिन्थु जोंनि जिथु आसा, जों बिटिआरावनो जों आसा दङ। जोङो दिनैसिम बिस्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानैबो जोङो खावलायगासिनो दङ जे मोनफ्रोमबो आफाद, जे बर'फोरनि जिखुनु आफाद दं, फरायसा आफादानो जा, जिखुनु आफादानो जाया, जों बेखौ खावलायदों जे बिटिआराव जोंखौबो सोदो आरो थानो मोनोबा जोंहाबो गोजोननाय दङ बहाय। खिन्थु दिनैसिम जायाखै मानो? जों बिनि थाखाय गोजोननाय गैया आरो दिनैसिमबो जोंहा दुखु दङ। थ' जों आसा खालामदोंमोन बिटिआरावनो थानो मोनसिगोन, खिन्थु दिनैसिमबो गैया। मानो? मा जाखो आरो बेसिम आग बारायखो बा बबेसिम सहैखो, दिनैसिम जों मिथिनो मोनाखै। खिन्थु जों आसा खालामदों, जों जिहेथु बिटिआरावनो थानो मोनगोन, जों बेखौ खोब आसा खालामदों आरो मोनोब्लाथ' जों खुसियानो जागोन। नाथाय जोङो दिनैसिम मोनसे खोथाया जों बेखौ क्लियारिफिकेसन जानाया मोजां, जिहेथु जोङो बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट इउबिपिअ जानानै जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि आफाद थाया, बर'फोरनि गौथुमफोर थाया, जोंहा बेजों खुनु हिंसा गैया। जोङो रावखौबो जेबो बुंनोबो थाङा। बयबो जाथे जाथिनि हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला, जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ, सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ, जों बेखौ लुगैयो। नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिर'धिबो मावा। रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो। जोङो आसा खालामदों जिहेथु जों बिटिआरावनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ, दासिमबो जों आसा दङ। जोंनि आसाया दाबो खाराखै, जिहेथु बिटिआरावनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन, माला मोनगोन, जों बेखौसो नेगासिनो दङ आरो।